बेनि गियानखौ मिथिखागौलाय आं गियान थांला जागोन जागोन मोनामसुनायखौनो मोनामसुखायामोन आयं हा गुबुनफ्रा सिनखांबायमोन नामा नै आयं थथामसो दंबावो दे दानाबो हांसै जानाय लोंनायखौबो लाहार फाहार खालामथारनांगोन आङो दा बे एसे थानायफोरखौ सिनला सिनलि माबार जाफैदो सानमोनाबा दा दिगदार जागोन दे फैदो दे जानाय लोंनायासो सिगां मोनथिगोना जानाय लोंनाय आरो बोरैहाय सिगां
समाजाव मोखाङै दिन्थिनो बिदिब्ला आं मा खालामबावनांगौ जाखो आंनि आइ आफायाबो बिहामजो गनायखानाय नङा आयं नों जे खालामो खालामदोलै आं हले जेबो मिथिला दे बिदिब्लालाय आं माबा मोनसे खालामदिनि फैदोल' नङा मानायाव बे न'आव गोबां खामानि दंनो ओंखायनो आं थांनोसो लिंबाय बे जों थांदिनि नामा आयं थांथारसैबो औ नांलायलांदि आंहालाय फैगाब जाखाबाय थायो नङा होनबा नांलायला आयं दे बिदिब्ला आयं जों सिखारबाय दे आंथ' नाजानाया जोबोद नाजाथारदोंमोनलै आयं नाथाय बे आथिङा एसे लेंग्रिनि थाखायनो जानाय नङासो होननानै बुंबाय जिंगासिनो नाङा दे आं देनांहाय मोजां खौरां लानानै आरो होफिनबावगोन आंथ' बे खनसेखौ नाजादोंमोन थां खाथां खालामनानैबाबो थेवबो आंखौ निमाहा होदो जायासै बियो आंनि थांदों दे आंहाय मोजां खौरां लाबावगोन दे आयं दे औ दे
सानफ्रामबो बेबायदि थाबाय थानोसै नामा? हाबाबो जाथोंना? नोंनि थाखायनो गामियाव आंहा ओंखारनोनो हाला। लासिं सिं बयबो सावराय सोंगारबाय। लोगोफ्राबो गासिबो फिसा गोनां हाबा जानाय हिनजावफ्राबो जानोसै नोंजों। मा जागोन नांगौ बिदिजों? थांदो बहाबा खारसनलायदो, नङाबा दैयाव बारस'ना थैगोन।
음.